हाय गास बयखौबो नैबे आंनि आइलड नार्जारिनि चेनेलजों नोंथांमोन बयखौबो खुलुमनाय जाहैबाय। लोगोफोर दायो माने जोङो मोनसे जोंहा सभा जादों नालाय, दा लोगोफ्रा भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दा बेवहाय जोंहा नोलोबारि मण्डलि, दा जोङो बे सभायावहाय जोङो ओंख्रि संनाय फाला गोग्लैदों लोगोफोर। माने दा नैबे आङो जेन'बा नैबे बानलु देनायाव आंहा गोग्लैदों बाहारा। दा लोगोफोर नैबेसो माने गासैबो माने जों लागो मण्डलि जोब लोगोफोर, बेनो जाहैबाय नैबे बैरालि मण्डलियाव बानायदों। एक्सुवेलि लोगोफोर जोंहा दा माने जों गासिबो हाजिरा लाया लोगोफोर, दा माने जोङो गावबागाव बिदिनो सार्केल मोनसेयाव जोङो मण्डलि बिदिनो रानलायनानै जोङो दा माने ओंखामखौ सङो लोगोफोर। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांदो आरो गोदानाव फैनोबा साबसक्राइब खालामनो दाबो लोगोफोर। दा माने नै जोङो संनायनि लाहार फाहार खालामगासिनो दं। नैबेनो जाहैबाय जोंहा बिदा गेदेर, दा बिथाङा माने बेखौ लाब्रा संगासिनो आरो नै लोगोफोर माने जों बिदिनो गोबां बयबो फैदों आरोना। दा नै बेदरबो संबाय, माने गोबांथार मानसि गेदारिं जायो लोगोफोर। माने जोंना बे सार्केल मोनसेयाव 32टा मण्डलि दं लोगोफोर। बेनो जाहैबाय मथानबिल सार्केल जोंना, आरो जोंना माने NLC सासे लोगोफोर। दानि बेदरखौ एवगासिनो दं फाइनालि। दा नोंथांमोना साजायनायखौ नुगोन। नैबे जाहैबाय दाउ, माने लकेल दाउ लोगोफोर। माने आरो गोदागासिनो अनेक मानसि जायो लोगोफोर। दा नैबे जाहैबाय आरो बिदिनो मटर दं, टमेट' दं, गाजर दं, बेखौ गासै मिक्सार खालामनानै दा जोङो अनला ओंख्रि संगोन आरो लोगोफोर। माने दालि जानाया माने खम नालाय, जों दा बेखौहाय अनला ओंख्रि बानायनो नागिरदों। दा नै लोगोफोर गोदागासिनो, माने दहायबो संखांबाय आरो गोदागासिनो। माने अनेकथा मानसि जायो नालाय लोगोफोर, दाउआबो गोबाङानो दङ। दा नै बानि सिथाबावबाय आरो बिदिनो संगासिनो। जों गासै बेबायदिनो सानथाम जादों दाउआबो लोगोफोराबो सानथामखाय। दा नैबे लास्टआवसो आङो भिडिअखौ खेबनाय जाहैबाय। बे माने जोंनि मण्डलिया फैबाय नालाय, बे समावसो आं दा भिडिअखौ खालामबाय लोगोफोरनो। दासो माने ओंखाम संग्राबा आरोना, गासिबो ओंखाम संग्रानो। अब्ला नोंथांमोना दा साजायनायखौ नायलांदो। दा माने साजायनायनि फारसे आं खेबसेनो लोगोफोर। दा नै बिसोर बेबायदि संगासिनो लाहार फाहार, बिदिनो दै फुदुंबाय, माने मारसो गारदों आरोना लोगोफोर। दा एक्सुवेलि जोङो माने सरकारनिफ्राय जाजोबो मोनथाय माने एक्सुवेलि जोङो बे 32टा मण्डलिजों जोङो एसेसो खांलायनानै नैबे सभाखौ जों गासै टटेलि जखानानै जोङो आरो बेफोर सासे मानसियानो जानायखौ बानजोबो आरोना फाइनालि लोगोफोर। नै माने अनला ओंख्रिया जाजोब्बाय, लाब्राबो जाजोब्बाय। माने गोबां मानसिफोर नालाय हास्लाबा राननो लोगोफोर। माने हाखु दाखु अनेकथा एकदम जाजोब्बाय नै आरो जानो जमगासिनो लोगोफोर। दा बेबायदिनो आरो जानाय समाव लोगोफोर अब्ला नायलांदो लोगोफोर साजायनायफोरखौ बेबायदिनो जानायनि थाखायनो नेथ'नानै दं लोगोफोर। सेसखानो लोगोफोर। Bisa खालामजागोन बे बिसार गेजेरजों आरो सोरबाया आरोबाव नंखाय नाबियाबो बिसार खालामजागोन। जायगाखौ गोबां नंखाय नाबि ओंखारबाय जोंनि गेजेराव। मोजां बाथ्राखौ बुंगोन, मोनसे फिसाल' बुंगोन, बेनो
बिराद गिदिर जागोन आरो बय बेबायदि नोरसिंनि बेबायदि बाप्तिस्मा लानायखौ फसन्द जाया सोरबा दाबल लागोन एकदम जाथारखायानो बेयाव बाप्तिस्माफ्रा लानांबाय ओरैबायदि गुबुन गुबुन एकदम ओंखारबाय आरो मोनसे ओंखारबावदों होननाय दाखालिसो सासे एभान्जेलिस्टआ खोन्थादों एकदम गाव नुबाय आरो माबा डिलिमिनेसन होनदोंमोन एकदमबारे गोथार जिउ आरो अरजों जिसुआ जोंखौ बाप्तिस्मा होगोन होननानै बुंदोंना बे बाथ्राखौ लानानै हर गेजेरावसो मम बाथि सावनानै मानो बिसोरो बाप्तिस्मा होयो जाहैदों अरखौ दांनानै बेबायदि गुबुन गुबुन बुजिनानै बेबायदि मानसि ओंखारबोगासिनो दं जोंनि गोबां मानसिफोरा जोंहा नै मोनानि जानाय बेबस्था संनाय खावनाय जालायबाय नैबे बेवाइया बिराद मावथिथार जोंहा गोसो होथारदों उवालजों मानसिजों सेक मोनलाङो लोगोफोर लाइट हरबा उवाल बायबानो मानसिबो मोनलांगोन जों जानाय लाहार फाहार खालामफिनबावबाय दानि जुगाव बेबायदि माने एसे जौगाबाय लाखिनो हायो